नङासै ओंखायनो आङो फुङावनो खारबोथारबाय दिनै जेबो नङालै आमायसो हाबुआलाय न'आव माबोरैथो दङ दं बिदिनोसै मानसियाबो थाबायलांनोबो हाला ओंखामफोरखौलाय खुनुरुखुम जायो ए खस्थ' मोनथारबायलै नों बाङायसो दे बानायसो आंहाबो दा दस्रायाव थांनांगौआ लेट जालायगोन हाथ'दो दे बानायसो माथो खालामबावनो आमायसो उफायबो गैलिया दे बिब्दिब्लालाय ओंखारदो दे औ साख्रिनिलाय जामथुमाथो बेबो गांनै गांसेया मुम्बाइ गांसेया दिल्ली बबे मोनसेयाव थांनो ओइ मिथिंगा नों आं फैबा जिउ होथारदोलै सानफ्रोमबो थैयो आं नोंनि थाखायनो आं जादों नोंनि सिमा जायखौ नों नुगासिनो आं बिरलांनो लुबैयो दैयाव अख्राङाव दाउफोरबायदि गुबुना जेरै बिरलांदों फोर आंबो बेबायदिनो बिरलांनो लुबैयो फोर Yes! औ र' मानो फैलायखो नोंलाय हायानो दाख्लैबो बिब्दिनो फैदों बियो जिराय बेयाव दसेखौनो लेथ'नो हायि बायदि खालामो माब्लाबा रावबोसो गैयि समाव गोग्लैबा मा जानांगौ नोङो सोर दैखागोन नोंखौ थुदो न' सिङाव थांसै फंसे खोथाखौनो खनले बुंबाय थानांगौ नोंखौ Oh! गोरगुलायबायलां बुरै ओंख्रियाथ' जोबोद गोथाव जादों बुरै बे आयं फिसायाबो नोंजों थायै नों संनाय बायदि गोथाव संनो रोंथारग्रा जाबायब्रा माथो मानो रोङा जाबावनो उन्दैनिफ्रायनो थानाय ओंखामाथ' जाखांबाय दाना मुलियासो जानांगौ जालायबायना बबेखौ जानांगौ मेगनाबो जाला गोसोआबो जालिया आयंआ लिंहरदो आयंआ माथो खालामदों बेलाय न' सिङावनो दङहाय माबा माबि मावबाय थादों खोमा आयं जनालि बे मुलिया बबेखौ जाग्रोनांगौ हरफैदोलाय
माथो खालामबावनो बुरै नोंबो मावनो हालिया आंबो मावनो हालिया आयं जनालिया मालाय बबेखौ हास'बावनो ना ओंखामसो जाहोनो ना मुलिसो जाहोनो ना बे न'नि हाग्राखौ फुना होनो बेलाय गामिफ्रावबो हाजिराफोरखौनो रावखौबो मोनथारला नालाय दाना हनै मालाय कम्पानियावसो थांग्रा जाजोब्बाय गोदो देहा थानाय समाव मावख्रुब दांख्रुब खालामबोबाय दा हनै लरग' लरथ'सो जाजोब्बाय गोदो देहा थानायाव नों मालाय खममोन इन्दि बिलाइखौनो हाजोफोरबायदि बाग्रामोन नोङो दा हनै न'नि हाग्रा दोंसेखौनो फुनो हालिया जानाय नङालै बुरै नै लावगिजाबो मैगं फायखारिसो ओंखारग्रा जाबायनो नंगौ बेसो मावथेबबायोमोन गैथारला होनबालाय जाथारनाय नंला दै सानदि लेवार दाउखाफोरजोंनो थानांसिगोन बोराय थानांसिगोन बिदिनो आयं जनालिया मालाय बेसेखौ हाथारबावनो ओंखामसो जाहोनो ना मुलिसो जाहोनो मानसिखौबानो सोमबाबासो नुलायलांबाय आं मुगैया मुजुआ थानायखायसो थानायहाय बोराय नङाबा सोरखौबा मोनगौमोनलै दानि जुगाव बेलाय माथो आयं दैया लाबोखाबाया मुलिया लोंखानोसै दे सानैबो दे आयं आंनिखौ हरग्रो बबेखौ जानांगौमोन गोसोआव थायालै बावो र' आयं नायग्रोनां देलाय दे नोंनिया नैबेखौ जानांगौ आयं प्रेसारनि दे गेसनिखौथ' जाखाबाय दहाय उदै खालियाव औ जादोंथ' ओमफ्राय नैबे सुगारनि दे हरनि मानि औ हाबाब बे थरनैखौ जादो दे आयं आयं खनसे जानो हानाय नङा नांखायो थरसे थरसे जानांगौ लासै लों ना जाखालायबाय र' आयं र' गारमाफ्राबो सेबलांनो हमबाय नो आयं गिलासा दे आयं आंनियाबो हरखादो दे र' आयं नायग्रोनां मोजाङै नायनानै हर आयं जानला मानला जानो नागिरो बेना नोंनिया नैबेखौल' जानांगौ आयं हान्थु आरो सिं सानायनि सिरापखौ दा मोनायावसो लोंनांगौ लोंदो आयं मोजाङै लों बुरै आयं गिलासा गोखा नङाबा गोदै जाफेरा मुलियालाय मुलियाथ' जाखांबाय दानिया मा खालामनो सिनायथ'नो ना नोंसिनाव थांनो आयं न' सिङावनो थांसै बिसिनाव दसे गोलांहैसै बे सियारावबो जिरायबाय थानो हाया सिनस्रियानो इनायनो साजों आरो होमबालाय आयं थखना लादो दे आयं नों नोमायाव हमथादो आं थखन लानानै खुनुरुखुम बाज्रेद बाज्रेद थाबायनोसैलाय गोग्लैबालाय गोग्लैया आयं थु बे सिनस्रियानो इनायनो गाज्रि खालामबायलै आंखौबो थौ आयं लासै लासै थौ ओइ बुरै औ मोजाङै गाबथा फै गोग्लैबा आंबो बोखांनाय नङा खिन्थु गोग्लैयाहाय बोराय थौ थखन थानायाव गोग्लैबायबाय बे सिनस्रियानो गाज्रि खालामबाय नङाब्लालाय गोसोआबो थांनायनिफ्राय थांबाय नालाय
Ya paraynaनै लाबोगैलानो मिथिंगा मा गोनो गोथो जाबाय थादों नोंलाय साख्रियाव माब्ला थांगोन नोंलाय बे बिमा बुरिनि थाखायनो आंखौ बुथारनोसै नों मानो सिमां नुवामोन नों आंखौ मालाय सोमखोर मोनहा हनै मुम्बाइआव थाहैजोब्बाय गामियावनो सेवनानै थानोसै नों थांनो मालाय माब्रै थांनो आं थाङोब्ला आइखौ सोरनि आखायाव गारनानै गालांगोन जाखिनि बारि बिथा दं बेखौ सोर नायगोन मिथिंगा आफा मिथिंगा औ न' सिङाव बर' मोनथारबाय आं एसे सिथ्लायाव बारनानै लांफैदो आंखौ र' थांगौ जाम्बाया बिदिनो थैलांसिगोन बियो बेयावनो जासिगोन नामा बेयावनो बार खोलो खोलो नांथारदों माथो ए दासो गोसोखांबाय मा गोसोखांलायखो माबा सोमखोर बिफा दैया प्रेसार सिखारदोंनो एसे नायब्रबना फैनि आं नों बेयावनो बार जाथ'लाय अमा बेदर जाखोना लायबाय दे जानो र' आं थांब्रबना फैनि नों बेयावनो थाथ' दे थाब फै आरो दा सिखारलाबायखा दाखालिनि बायदि गोग्लैगोनबो थांबाय आं बेसेबां आदर खालामोमोन बियो नाथाय बियो दिनै नोंनि थाखायनो आं एसेबो नायफिनलिया फिसाज्लानि जिउखौ कर'ना भाइरास बायदि जानानै फोजोबसिगोन नों बुरि बुंखाबाय दा सिखार होननानै जिराय बिया अख्रा बुंब्लाबो मानिया थौदो न' सिङाव थाहैफिनसै
हरनाय नङा नोङो मम आं बे जिरि होनाय ब्रेडखौ जाया नो कमप्लेन पापा kalau बेटा कोई बात नहीं जल्दी खाओ बेटा स्कूल बस इज कमिंग मम स्पेनाव मा मा हरदों अंडा केक और बनाना चलो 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 जल्दी खाओ स्कूल बस आ गया बस ये दूध जल्दी से पी लो चलो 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 बाय पापा बाय बेटा ना नोंहाबो लोंदो अ नोंहालाय मा सिरि सिरि आफानि प्रेसारा एसे बारा जादों दहायसो जनालिया फुङाव फन हरना खिथाहरदों दालाय माथो खालामनांगौ जानायफ्रानो हां हां नालाय बुराय बुरि होनानै ना बेदर जानायखौनो गारा फैसाखौनो हरनो नांला बिसोरनो राननानै थाथों बेवहायनो लाबोनोसै नामा ट्रिटमेन्टनि थाखाय सोर सोलाबनांगौ बेयावलाय ना नोंनो सोलाबगोन ना आंनो सोलाबगोन डक्टरनिसिम सोर लांगोन सोर केयार खालामगोन ओरैनो सिटियावबो थानो सुखुखाया सेमोनलाय माथो सानसेनो दोनलांफिननाङा थाथों जेरै दं बिदिनो ओरैनो आंहा अफिसाव प्रेसारा बारानिफ्राय बारा जाखाबाय थाथोंसै होमबालाय न'आवनो आंबो अफिसाव ओंखारलांग्रोसै बे मैयानि फाइला लायनायसाय र' लायनां नों थांग्रोदो आं दा थांसै दे होमबालाय नोंहा दा थांदो औ बाय खामानि मावग्राखौबो मोनला नालाय अफिसावसो थानो ना न'नि खामानिसो मावनो जालांबाय आफा सोमखोर फैनायनि माबाफोर खौरां दं बोरै नोंनाव गैयाहाय बोराय आयं जनालियासो मिथिबायो नामाथाय माथो थांखो बेलाय न' सिङावनो लुखुर लाखार मावगासिनो मुलि जानायबो सम जाबायमोन बे मालाय बेसेखौ हाबावनो हारसिं मानसि जारला मोनबाय आं आयं आदा सोमखोरा फैनो सोलाबलानो अफिसनि खामानिया बारा जाथारबायनो बाराखौनो मावखाबायब्ला बाहा सोलाबबावनो बेलाय आंखौसो नायनो थिनहरबावबाय जा फैसा नांगौ हरजोबगोन होननानै फैसाजों मा जायो फैसाल'जों मा जायो बे बोराय बुरि समावलाय फैसाखौ मानो नांगौ जोंनो आयं मानसिखौसो मोखां नायनो लुगैयो फिसाला बिहामजोनि आखाइनि दै गरदसे मोनलोंबायो साननानै नों मालाय बेसे हाबावनो आयं सिख्ला मानसि फैसा थाखाजों गोजोननाय गैला आयं जोंहा नोंनो लाजोब फैसा हरनाय माखासेखौ जोंनो ओंखाम बोथिसे जाहोबानो जासिगोन नोङो आयं दा बेलासियाव बै हाथाइनिफ्राय
अमा बेदर सेरसे लायनानै संफै ना बेदर जानानै थाब थाब थैथोंसै जों गावनि फिसाखौबो मोखांखौनो नुखाला आइदै लासै जिराय दे आइदै बोरायना बाराद्रायहाय गरमानो बे पापि सिङानो जासिगोनलै आंखौ आइदै आयं आंखौ बिसिनायाव लांदो थ' आयं बिसिनायाव थाहैथांसिगोन आं बे सियाराव आं जिरायनो हानाय नंला आयं आइदै थ' होमबालाय आयं लासै सिखार दे न' सिङावनो लोंनोसै मुलिखौ आइदै दे दे आयं नोंनायाव हमथादोलाय दे आं लासै लासै थाबायनोसैलाय आइदै देहाफ्राबो जाथारला नालाय थैब्लाबो हामथारसिगौ जथ' जाबाय बे आदा साजेना गोदो बल जोनायाव जोख्रुबनानै जाल्ला खालामबायलै आंखौ दासो मोनदों बेनो जाखांदों बियो बेयावनोथ' मोनदों आइदै आइदै बे सिनस्रियानो जाल्ला जाथारा आइदै खस्थ'आलाय मोनखागोन बे फिसा सासेनिया खस्थ' मोनबाय गफार नै साख्रिबो मोनबायमोननो बबेबा गोजानाव आंनि थाखायनो थांनो हायाखिसै
लोगोफ्रा साख्रि मावै संसार जाजोब्बाय बिहा संसारबो बानो हायाखसै आब'आबो फिसालाखौ गोजान जायगायाव साख्रि मावहैजागौमानसो लुबैदोंमोन नामासि मिथिंगा गैयामोनब्ला बे न'खरा मा जागौमोन बे सोमखोर मोनाखौ नुवाखै फिसा खांनायनि मा लाब जाखो बिस्रा बिसिबो फिसायबो साख्रि मावहैजोब्बाय थाखा फैसा रां रुफा मटर गारि सोरजिजोब्बाय गामियाव बिमा बुरि बिफा बोरायनो दै गरदसेनो रावबो गैलिया बे जनालि थासाब बायनायखायसो बेथ' बे थेवब्लाबो जिउ थासान्दियाव फिसाफोरनि मोखांखौ नायनो लुबैयो खाफालावनो लिरनाय गैयाबालाय माथो खालामनो आब' सफैबायलै हामायसो सफैबाय औ नोंखौ थांबायसो नंदोंमोन आं थांथ'वाखै नै नोमाजोंसो एसे मोजां गाज्रि रायज्लायदां ए हासोमफोर बिफायालाय मारैथो जाखो टेब्लेट जानानै एसे मोजां मोनबाय ए थैनोसै होननानै दिनै हराव अमा बेदरखौनो जासोदोंनो नै हा गोदोनिफ्रायनो जाख्रुबग्रा बिसोरो दे मिथिगा आंबो थांनाय नामैनो ओरै नायलांसै थाथ'दो दे आब' दे गपाल सम सम बिदिनो फै जागोन आब' सिन्था दाखालाम थादो बानायसै औ दे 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 आइदै सिङासो साखांलायबाय नै आफा आंखौबो न' सिङाव लांजोबदोहाय सिं सासो गारथारबाय थुदो टेबोलाव दोनथ' उन्दुनो ओंखाराखै 11था जालायलांबाय र' दसेबाव नैबे रिपर्टखौ फोजोबग्रोनां जिरायहरथ' जिरायबावनांगौसो आरो हर थौखाबाय गाबोन सानाव सिखारनांगौआ मीरा आं दाखालिनिफ्रायनो गोसोखौ मोजां मोनथाराखै हजोंहाय आइ आफामोना माबोरै दंथाय दालाय जनालियानो खबर हरखाबाय थायोना थेवबाबो खाथियाव थानानै महर मोखां नुनो आलादा जायो साख्रि मावनो होननानै खारबोबाय बिमा बिफाखौनो सिबिनो रोङासै जों हाबायावलाय आंनि माथो दाय जाखो नङा नोंखौ दाय होआखै आं जों सुबुं माहारिया जिउखौ एसेबां बेस्थ' खालामना लाबायना जे जों गावनि आंगोफोरजोंबो जोङो सम होनो हालायला सिस्टेमखौनो बेबायदि खालामनानै लाखाबायब्ला बे सिस्टेमनि थाखायनोथ' जों मानसिफोरा जेरैबायदि थांनानै थानांगौमोन बेबायदि हायासै नामा ए दालाय मानसि बायदि थांनानै गैयाब्ला जुनार बायदि थांनानै दं नामा जोंलाय हा बिदिनोथ' जाबायलै बिमा जों जेसेबां अनलायनांगौमोन बा जों सानैया बा जोंनि गथ'खौ जेसेबांनाखि जोथोन लानांगौमोन बेबायदि हायासै नामा जुदि बेबायदि गोलाव सम थांबाय थायोब्ला जोंनि गथ'आ मा जागोन दे सानैबो रां रुफा खामायनानै धोन सम्पतिखौ बेंनो थाखाय जों जुदि जोंनि गथ'खौ मानसि खालामलांनो हायाब्ला इयुना मा जागोन दे मा बुंनो सानदों ना आंखौसो दाय होनो सानदों नङा मीरा जों सानैनि गेजेराव सोरबा सासेया
साख्रि गारोब्ला न'खरखौ एसे साबसिन जागोन सानदां ए खोथाया बिदिसो अब्ला नों आंखौ साख्रि गारजानो लुबैदों आं हाया गारनो हायोब्ला नोंनो गार आंहाबो ससाइटियाव मोनसे सेल्फ रेसपेक्ट आरो सेल्फ आइडेन्टिटि दङ बिमा बिफाया ओरैनो थाखा फैसा गारगारनानै आंखौ लेखा फोरोङाखै हायोब्ला नोंनो गार आं गारनो हाया नङा मिरा आं फेमिलिनि थाखायसो बुंदोंमोन फेमिलियालाय जेरै दं बिदिनो सोलिगोन ना थौ दुनोखानो आंखाल आंहा फांफुं बेफोरखौ रायलायबाय थायो नामा हा मोजां खोथासो बुंदों आङो हा मा फांफुं जालायखो बेलाय थौ बिसिनाव रायलायनोसै दुनो ओंखारनाया आमलायलांला मोजां बाथ्रा रायलायबाबो थाइलेण्ड दुनो ओंखारो नोंहा खौ मा जाबावगोन माखौ नायसनबाय थायो नोंलाय फेरलेब फेथेब बुंलाबायबाय थाग्रा थैनोबो रोंला नों थाब थाब सिला मेगनफोर बायदि लांग्रायानो लाङाबा आंलाय माब्रै थैनो आफा थैनोखौथ' लुबैथारबाय आं नोंनि खस्थ'खौनो नायनो हाला मुलिफोर मोनबा जालाबायनानै थैसिगौसो आं सिरिथा जालायबाय नोंना आथिङाल' थैदों खुगायानो थैनो रोङाखै नोंना लिउ सोरबा माबा सानबा माबा बुंदेरग्रा सोर फैनांगौ जाखोसै बेयावलाय ना रां रुफायानो दंजायो ना थाखा फैसायानो दंजायो ना न' बाङानो दंजायो आंहालाय आरो नों थासान्दियावथ' हिनजावखौनो मोनसिनबावनाय नङासै आं मानोसै आंहालाय मा जाखो माथो आंलाय मेरला सिख्ला नुयोसि बे मेरला नुनायखौ लाबोनो हायो नोङो नोंनि बे खुगा लिउखौ खोनासंनो हागोन दानि जुगनि सिख्लाफ्रा बोराय बुरै गोनां न'खरफ्रावबो हाबा जानो नागिरलिया दानि जुगनि सिख्लाफ्रा बे बोराय बुरै बिहाव बिखुनजोखौ सिबिनांजानो गिनानै आरो नोंनाथ' टेक नुखानायखा सोर फैबावनांगौ जाखोसै बेयावलाय बोराय बुरियालाय बयनिबो न'खराव थाखागोन ना बिदि होननानै खुरिनानै थाजोंसै मासि जारला बारला जुग जाखो नोंसिनि दिनालाय बिदिखौ बुजिलालै दानि जुगना होमबालाय आं फैनायनि उनाव बे आयं दनालिखौनो लायनानै लाफैदोनो मा सानखोमाना थायो नोङो थांदो न' सिङाव थांसै मालाय सल' फरायनायफ्राव बेयाव डिस्टार्ब खालामबाय थाग्रा नोङो सान्थिबोला बुस्थुआनो गैला बे न'आव
मिथिनोलाय माथो होखो गाइखेरजों केक जाबाय बियो दे जाबाय होनबालाय मिरा औ आंहाथ' आमेरिकायाव थांनायनि समा सफैबाय गाबोन फुंनि 8 रिंगायावनो फ्लाइटआ बेनिखायनो मिथिनि एडमिसनखौ नोंनो खालामना होदों गाबोननो लास्ट डेटनो आं गाबोन माबोरै सोलाबनांगौ जाखो एमडिआ गाबोन आर्जेन्ट मिटिं लिंदों मोनसे प्रजेक्टनि सायाव डिसकासन खालामनो बेनिनो एरेन्जमेन्टनि रेसपन्सिबिलिटिखौ आंनोसो होजोबदों दा आं माबोरै एभर्ट खालामनो हानो हायोब्ला नोंनो दाथां गुबुन मानसि लानानै थांथों बिसोरो नोंनि प्रजेक्टखौ आमेरिकासिम हा बेखौ माब्रै गुबुन मानसिया लांनो हानांगौ जाखो जाय प्रजेक्टनि डिजाइनखौ आंसो होदों जाय प्रजेक्टनि सोमोन्दै आंसो प्रेजेन्टेसन होनांगौ आरो बे जाबाय फाइनाल प्रेजेन्टेसन वर्ल्डनि गिदिर गिदिर इनभेस्टरफोरानो बाहागो लाफैजोबगोन जुदि प्रजेक्टआ एक्सेप्ट जायोब्ला ओइ दिनखालिनो इनभेस्टरफोरजोंबो एग्रिमेन्टबो जागोन अब्ला बेखौ कम्पानिया गुबुननि आखायाव माबोरै हरनो हानांगौ जाखो नों हायाब्ला आंबोथ' हानायनि पजिसनाव गैयाना मानो हाया बेलाय सोरबा सासेथ' हानांगोन ना नों हायाब्ला आंबो हाया मानो हाया बेलाय Dad! नोंसोर बेबादिनो नांलायबाय थादों आंबो गाबोननिफ्राय स्कुलाव थांला मीरा बिनि थाखायनो आं नोंखौ साख्रि गारनो थिनखादोंमोन आङो मिकी बेटा मिकी बोथोराबो गुदुंनिफ्राय गुदुं जाबोलायबोलाय माथो बोरै बोथोर थांनायजों देहाफ्राबो रेब रेबसो मोनलांदोंलाय आंहा दाखालिनिफ्रायनो बे सिनस्रि सानायानो मोजांखौनो मोनाखिसै आइदै जों थैजोबलांब्लाबो सफैनाय नंला बायदि मोनबाय आं बुरै बिसोर गैलाहाय बोराय फिसौ फिथाइनि मोखां नुलांनाय नंमाला जोङो मा खालामबावनांगौ जाखो बोरै बिसोर जुदि फैथाराबा फिसा खांनायनि मा लाब जाखो जोंहा बोराय आफोद खैफोदाव हास्थायबाबो मोनला फिसा दं होननानै फिसानि आखाइनि दै गरदसेबो मोनलोंला लेखा फोरोंनायानो साबसिनमोनलै जों बुरै आलुवा जाना थाब्लाबो खाथियाव मोनबाय थागौमोन लेखाखौबो फोरोंगारबाय रोंनानै हनै मालाय गावनि लामाखौ दिहुननानै लाबाय सालुवाब्लाबो बिदिनोसै दालाय माथो हनै दन्दामोनहा जुदा जानानै बिमा बिफाखौनो नायफैया थेवब्लाबो मोखांखौथ' नुबाय थागौमोन मालाय मिथिंगाया लेखा फरायदोंब्लाबो गोरों गोरा जादोंब्लाबो गोजानाव साख्रि मावहैयाखिसै बिमानि थखन जाना थाबाय मालाय न'आवनो जोंहा थखनब्लाबो नै बे औवानिसो बुरै औवानि फिसा खांनायनि गुन थाबाय मालाय सोमस्रिहा गोदो देहा थानाय समाव खारला बारला मावख्रुब दांख्रुब खालामबोबाय फिसाफोर थानाय समाव ग्रोम ग्रोम थाबोबाय नाथाय जिउनि जोबथा बुब्लियाव जिउनि साहारा महरै जों सोरखौ मोनफैखो बुरै नैबे थखनखौल'सो मोनफैबाय हा दालाय आयं जनालिखौ मोनाखै जनालिखौ जों बेसेबां खस्थ' होबावनो बुरै जनालिया जोंनि थैनि फिसा नङा
बिमा बिफा गैयिखायसो जोंनि दुखु खस्थ'खौ नुनानै थासोमबायदों बेसारा सिख्ला मानसि बेसेबां सैज' खालामबावनो बे मालाय बेराफारसे जुलिनि बैसोबो जाबाय बेहा जानायालाय जाबायमोन जोंहाथ' जोंनि समखौ जाबोखाबाय बुरै नाथाय बेहा सिख्ला मानसि गोलाव लामा हान्थिनांगौ दङ जोंनि जिउनि गिलिर बजाखौ आयं दुनालिखौ बेसेबां गोजोन होबावनो बुरै हाबसोनांगोन बुरै गावनि फिसाखौबो जुदि खाथियाव मोनखालाब्ला मुलि लोंनानै थैनाया साबसिनसै थैनायनि मुलि लोंनो हागोन ना हाया नों बुरै औ आयं र' आयं थांगौ औ बुरै जा एसे हायो जानानै लास्राहैसै खुनुरुखुम बाजेट बाथेट थांनोसै आयं नों दासैसै नों मालाय बेसेखौ हानो औ बुरै जा एसे हायो जास्राहै दिनै फै आइदै बे सिनस्रियानो जाना होबाय आंखौ फै बुरै जिबना बिदिसै बुरै सोरखौ मोनबाय थानो दानगासिनो दंमोन आं नै मानायसो नोंहा साख्रिनि लाइजाम फैलायबाय दा औलै आमायसो मेसेजावबो मोनखाबायमोन आं बानायसो आं जिरायबाय थाथ'ला मालाबा मोजां गाज्रि रायज्लायफैफिनसां आंहा हरै साहाबो थांनांगौ थाथ'दो दे बानायसो दे आमायसो बिदिब्लालाय दे औ मा खालामबावनो आं जिउनि मोनफ्रोमबो सिमांफोरखौनो बेसे बुथारबाय थानो आङो आंबो बुथारजानो बाथारबाय आं आंनि साक्सेसखौसो होसोनो ना आदर्शखौसो रैखा खालामनो जाम्बा
못하는 자하가 나마 만호 못하는 바이 모tor 빌딩 바이라리 허가 나마 쇼리는 비사케 그 마오야 오나 쇼나리고도 뭐나이 농아는 आरो मानो फैलायखो नोङो हाया हायानो नोंनि बे थखननि थक थकखौ खोनायोब्लाथाय गिनोसो ओंखारो आं देनां नों थैनायनि उनावबो साथा माथा खोनाद्लाबाय थाग्रासो जासिगोन बे दै गांदोंमोनहाय आफा गारामा रानखांजोबथारबाय दोनहैखागौमोन आं दसेखौनो नेथ'नो हायि बायदि खालामो थ'दो न' सिङाव थाहैफिनसै 가봐봐 레트리 피스톨 타나이바이 랑아시 나와 니 미라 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 아는 거 구이야 나 말이야 마바이디 레트리 피스톨 खालामनांदोनो हायदै बायरायाव थांदों ना बहाय थांदों Mando Rora Mira Mama Sonali Hello आदा सोमखोर Sonali मा जादों बुंनायसाय आयंमोना सानैबो गैला सानैबो गैला माने आयंमोना दिनै हराव सानैबो बिसिनायाव थैनानै थाबाय आदा सानैबो थैबाय Sonali ha बेफोर माबोरै जाखो आं फुङाव सिखारद'यैखाय जाहैदोंमोन आदा नाथाय आयंमोना सानैबो राव गैला दरखौ खेवनानै नायबा सानैबो बिसिनायाव थैनानै दंमोन दरखौ मारियाखैमोन नामा बिसोर दरखौ मारिखाया बिसोर मोनायाव ना बेदरफोर जादोंमोन नामा दालि जहल आलु एवनायल' जादोंमोन दे सनालि नोङो गामियाव आयं गावबुरानो खबरखौ हैगोन दे आंबो फ्लाइटनि टिकेट मोनोबा दिनै सहैगोन आरो जुदि मोनाब्ला गाबोन जेरैखि जायाबाबो सहैथारगोन आं खोनासं सनालि आं सहैयागौ मानि आइ आफानि गोथै देहाखौ जेबो दाखालामथों दे सनालि आंबो दा आयं गावबुरानो फन हरगोन नोंल' दा थांनानै गामियावबो खोन्थाहैगोन खादो दे सनालि दोनथ'बाय आं
मिरा आइ आरो आफाया गैलानो मारैथो बिदि खेबसेयैनो जाखो ना मोनाफ्रावसो ना बेदर जादोंमोन नामा जायाखैनो दालि जहल आलु फ्रायल' जादोंमोननो मिरा आं दानि एयारपर्टसिम थांनांसिगोन आरो फ्लाइटनि टिकेट मोनोब्ला जों दानो सौहैनांगोन आरो आं दा अफिसावबो हाबनानै लिभनिबो एप्लाइ खालामबोखानोसै आं सफैफिनगौ माने नोंल' रेडि जानानै थाखादो दे मामा थांदो आं गासिबो रेडि खालामनानै दोनखाजोबसै दे आं फैगासिनो दं मिथिंगा सोमखोर फैदों फै हाबफै मिथिंगा आं मुम्बाइआव थांनो ओंखारफिनबाय माब्ला दसे उनावनो थांसिगोन एनिवे मिथिंगा आंनि एबसेन्सआव आइ आरो आफाखौ जेसेबांनाखि जोथोन लाबाय बिनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय मिथिंगा जेबो नङालै सोमखोर जेबो नङालै मिथिंगा दिनैनि दिनाव नों बायदि मोननांगौआबो एबा नों बायदि मानसि मोननांगौआबो जोबोद गोब्राब जिउनि गासै सिमांफोरखौनो आयंनि थाखाय सेक्रिफाइस खालामजोब्बाय नों जों साक्सेसखौ होसोयै बिमा बुरि बिफा बोरायखौ सिबिनो रोङासै जों साक्सेसखौ मोनदोंब्लाबो जिउआव फेलें जाबाय नाथाय नों साक्सेसखौ सेक्रिफाइस खालाम जिउआव साक्सेस जाबाय मिथिंगा हायोब्ला थाबैनो मोनसे गोदान सिमां आरो मोनसे गोदान थांखि लानानै जिउखौ जागायफिनदो आंबो गामियाव थाबैनो फैफिनगासिनो दं थाबैनो लोगो मोनगोन दे बाय बाय फैफिनबानो जाबाय थादो दे बिदिब्लालाय
미스터 미팅가 배산 합나인이 섬능아 앙자바이 능이 그런 심어 시감 심한 벌고도 탈적 가바이는 대오블라브 앙터이야 그이 미팅가 앙터이 나이문가 능부터이 가동은 아이바니 그런 심한고 능자라이 블라브 시오고 탄난간 미친가 No confusion please 오케이 그런 지웅이 타카이 Good luck 미스터 미팅가 바이 오 आखाइ खबनानै हेल' आखाइ खबनानै बयबो